Hello, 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 hello. Arab showing have thank you so much. Gol जाखोना माखो लेट जालायबायलै आं दिनै बाहाय दं Please support me please. Hello, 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 hello. Arab showing have thank you so much. Good morning, good morning. Udah saलायदों bro आं आच्छा न'आव फैबाबो जारलासो मोसौ गायग्राबा Good morning, good morning. Please support करो guys. Support करो अट' सालायदों bro आं bro आच्छा खोनायाखै नामा खोनादों खोनागासिनो आङो Please support उले मारै जाखोनो गिदिंलायबाय नामा Please support करो guys सब्सक्राइब कर दीजिए मेरा चैनल को सब्सक्राइब कर दीजिए प्लीज गल या दाबो जागासिनो नामादै Good morning thank you please support support कर दीजिए सब कर दीजिए मेरा चैनल को hello please support बारा गोबाव जायाखै थुलो सफैनो हाबाय थेंक इउ लेट जालायबाय आंहा नै न'आव फैबा मोसौ मोसा दोस्लायनांगौ मानांगौ थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय आं बाजाराव दंफैयो आच्छा प्लिज support मानो
रोटिया प्लीज सपोर्ट करो रोटिया on thank you so much on रोटिया on like thank you प्लीज सपोर्ट करो प्लीज सब कर दीजिए मेरा चैनल को सब कर दीजिए प्लीज दासो 9 मिनिट थांदों आरो ना साथाम अच्छा ओइ गाज्रि जाबाय गथ'आ प्लीज सपोर्ट प्लीज सपोर्ट मी सपोर्ट करो गाइस सपोर्ट करो प्लीज सपोर्ट करो सब कर दीजिए प्लीज आरोटी like thank you good morning like thank you
प्लीज सपोर्ट करो प्लीज साब करो डिजि ओइ दिनै 30ता होनो हानाब्रा आंलाय साराय 700 जाथारनांगौमोन दिनै बार' मिनिट थांबाय भगबान आव उनुआबो गैबावा दिनैहाय मा जागोनलै आबौ होननायसो जानोसै प्लीज सपोर्ट प्लीज सपोर्ट करो प्लीज सब कर दीजिए प्लीज सब कर दीजिए हा Good on, thank you. Please support. आयै सासे मोनबावबा हामगौमोनलै Alright, on, thank you. सपोर्ट करो प्लीज सपोर्ट करो त्रिसपुरा जाला नामालै
RT on. Thank you so much. सपोर्ट कर दीजिए. रावबो गैया. उनाव मा जाखोथाय फैयाखिसै नायसनाखिसैदां. रावबो गैया मानसि. हे गलसो जादोंबा. नेटानो मा जायोब्रा. प्लीज सपोर्ट करो प्लीज. सब करो दीजिए मेरा चैनल को. RT on. Thank you. Thank you so much.
Tolo on. Please support me, please. गारि बोरैबा जादों र'। अह जारलासोलै।
Please support. Oh. Support कर दीजिए please. Support me. Bidangsi सफैनो हादों. Hi, hello. नेटानो जालाथारलै आंना. Thank you so much. आंनो लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानाय जोबोद साबायखर. मा होनदों? दानादा thank you so much. बिदांसि आगै. Thank you सै आंनो लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर. बेसे थांखो नोंनालाय? अ 1 किल' 35 मोनथाय नायस्लाब मोजां नायबावसै. दा मोननै आइडि हरना होगोन आं. माथो नेटवर्क प्रब्लेम. औलै नोगोद प्रब्लेम जायो न'आव फैबाथाय. चेनेल रथि on thank you. बेदांस्रि मा होनदों? रथि जोंना बेदांस्रि मा खबर होनो? रथि प्लिज support. प्लीज सपोर्ट कर दीजिए मेरा चैनल प्लीज. थैंक यू सलै रथि. जाबाय गारिया ओमफ्राय. प्लीज सपोर्ट करो. सब कर दीजिए. Kumlaram naik aram. सानैल'सै सोर दंथाय.
खौल' बुंदां गुड आफ्टारनुन सफैनो हादों मौसुमि बि अफिसियेल थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनायनि थाखाय जोबोद साबायखर लाइक डन थेंक इउ स माच रथि प्लिज सापर्ट ओमफ्राय मा होनदों मा खालामदों नोंनो ओरैनो जिरायनानै दं नोंसिनि कमेन्ट फरायगासिनो नै जाखांबाय नामा मौसुमि मेडाम गाबबाय थाखो फिसाजोलै फिसाजो बिमाजों खमला सिलायदोंदां औ मावसि मा होनदों सारनो मा ओंख्रिजों सोलाबोखो मा ओंख्रिजों मोनजाबोखो मौसुमि मेडाम गल गलसो जाखो ना माखोलै मा होनदों आया आं जा बेखौनो नोंखौ सेंग्राखासोना आङो फथायनोसो नागिरदोंमोन सेंग्राखासोना आलु फान्थाव लाफा गोथाव दे इउनिफर्म मा जाखो स्लिबलाय हैद खमला लागावदां जानोबा थांफै ओमफ्राय बे चेनेल मोनसेया मा जाखो नोंनालाय मा दाबो बोखांदिया माथो दाबो 73 on thank you मौसुमिया मा होनो जोंनाव नै आरोथ माइनाव दुगाथार दाना उफाय गैया माथो बोखांनो हाया आच्छा ओमफ्राय नों बेनि माबाखौ बे मबाइलखौ नङाबा जिमाइलखौ गोसोआव थानांगौमोन ओमफ्राय पासवार्डखौ गोसोआव थानांगौ बेयावनो खुलिनो हायोमोन ना नों दा लानायावनो गोसोआव गैया Tulo on thank you दाबो साइलेन्स नामाब्रा गैया सारनिया भगबान
R'ti r'नो अके उन्दुनायफ्रानो अमाथां माथां उन्दुयोब्रा नोंसोरो मबाइल उन्दुख्रुबनानै लालायलायनायनो हाब मालाय एमाव दाबो मादों सेब थेंक्स होलायो आदसा मुदावसोनो बेहा मुदावसोनो मागौबादि लागाव हरलायबाय मुद दङ बियो बाजारावसो बाजारावसो माने मुदसो होदोंनो बेयो मा जाखो गल गल नामा थांबायसो खोमा नङा माथो सोरखौ मिथिया मिथिखायो लागाव माबासो होनहरलायबाय दा आदा फादिसोलै नोंबो मुदावसो दंलै सिबाया खोनायाना बे मुदाव थाबा आं रायलायनायखौ खारबावबाय
माथो अन ओइ सोर फैदों थेंक इउ स' माच 20 मिनिट दंबावथारोसोलै बाला गैला नों हारसिंल'सै खालामजोब्बाय ए माथो सासेल' खोन्थाखो थेंक इउ स' माच आरथि थेंक इउ गुड मर्निं थेंक इउ स' माच थेंक इउ आरथि थेंक इउ 48 12 मिनिट दंबावोसो वाट्सएपआव बेसेबां फैलायगोनथाय थेंक इउ स' माच सानै खोन्थादों थेंक इउ कौन आ गया प्लीज कमेंट कौन आया रे बाबा कमेंट करो 3 आदमी है 3 आदमी चलो एमावनो बे सासेयाथ' सोर बेलाय कमेन्ट बावरा
फन फैदोंमोन आदसा आं जा दुखु मोनबाय गावखौनो एमाव आंहा नोंखौ फुल कमेन्ट लिरना बिराद सापर्ट होयो गावखौ नोंहा आंखौ फुल कमेन्ट लिरना बिराद सापर्ट आंहा नोंनियाव कमेन्टखौनो खालामथानो Archie on thank you so much खुनुरुखुम थाथारदो एमाव ब्र लाइभखौ ना प्राइभेट जादों जारि गयारि लाइक डन थेंक इउ मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै नै जाथ'वाखै आं एमाव ब्र माथो लाइभखौ पाब्लिक खालाम आदसा दानाथ' बे थांजालाना बियो आं आपल'ड होनायावसो माबा खालामहैयो बेखौ गोदान माबा खालामफिननांगौ ना आपल'ड खालामफिननांगौ ना वाइटि स्टुडिय'आव बेयावसो माबा खालामहैयो आङो प्राइभेट खालामहैयो डाइरेक्ट पाब्लिक खालामखाया आरोना
आपल'ड होनायाव पाब्लिक खालाम बे आपल'डआव पाब्लिक खालामखायोब्रा आं पाब्लिक दोनाखैना मोनसेबो बे वाइटि माबा बेवहाय डाइरेक्ट माबा खालामा आङो प्राइभेट माबा खालामा पाब्लिक खालामा आरोना होनाय समावहाय स' जायाखिसै अनजालिना ओइ नेटआबो जारलासो जालायबाय दा ब्लु होनानै होनि आं र' मा ओंख्रि अनजालिनो आदसा प्लिज सापर्टनो थांखोना माखोथाय अनजालिया 2 मिनिटल'सै आरोना दोनसै आंबो 1 आवार्सल' लाखायो आं दा नै एडसआ दङ मा ओंख्रि जाबोखो दोनबाय आरो नोंना ओइ मा ओंख्रि मिन्थिथ'आ आरोना ओमफ्राय प्लिज सापर्ट होनदों जोंना आर'थिया भिडिअ होनायखौबो आङो माबायावहाय डाइरेक्ट इउटुबाव पाब्लिक आपल'ड खालामजोबखांनानैसो एकदमबारे माबायावसो वाट्सआव थांनानैसो जों थेंकिउ आर'थि थेंकिउ मा ओंख्रि जाबोखो खोन्थाहरद' अनआ दा एसे खामानि दं अनल' अके दे आं दोनखानोसै आरोना 1 आवार्स कमप्लिट जाबाय उन्दुब्रेदों आं ब्र' अबाय उन्दुखो बाय लादों नामाथाय आर'थि दोनसै आं बाय खालामनो दे दाहाय होबावनोसै आं एसे नांगौबा 2टायाव आधा घन्टासो लागावबाय जारलासोलै जारलादा
ओमफ्राय बिदिनो आधा घन्टा फुङाव 12थानिफ्राय होना दोनदां 6 आवार्सल'